Hello guys, good morning from Soraimari. So guys, आङो Soraimari दंफैयो दिनै. Soraimari फुङाव फैदो माने बिखि मानि थाखाय फैदो नोंथांमोना मिथिगासिनो. थ' गासैखौबो गिबियावनो आंनि इउटिउब बरायबायगासिनोमोन. थ' आं दा नायजै दंबो Soraimari. बिखि मानि फैदो खोन्थालांसै आङो. थ' आंनिया खाननैसो नङा खानाया बोरै जाखो मिथिला आरो नै साइडनिखौ सोंजोबो. बे साइडनिखौ सिनदो आरो बोरै जाखो मिथिला आरो फार्स्ट टाइम सिनबाय बिदि. जों बिथोरियाव सिननि दै गोसो जाखायोमोन जानाया दसे सिनदो आरो बोरै जाखो मिथिला आरो कमेन्ट मारदो गासिमोन बारा दाम दायाखै 40 थाखायावनो जादों आरो खिनि खाननैसोनो थ' बेवहाय माने जाफुंबायनि माने इन्टारभिउ दं आरो ना बे फरेस्ट गार्डनि इन्टारभिउ बेवहाय फैदो खिन्थु आंनाबो थागौमोन आं होनायबा आं होआसै आरो थ' आं लामाखै फैथ'दो दा दसे दा लाइनाव दं आरो फंबायमोना बै एखे लाइन खिथिहरनो आङो बै लाइन नुनायफोरा आरो बेवहाय दं आरो एसेबो लाइन जागासिनो बेवहाय माने फरेस्ट गार्डनि जादों लोगोसेनो पुलिसनि जादों आरो गाइसमोन पुलिसनिफ्रा लामा खारदो टाइमा जाबाय 6:20 जाबाय आरो ना फुंनि दिनै 12 जाबाय सनिबार आरो दिनै शिवरात्रि फुजाबो बेनि थाखायनो थ' गिबियावनो बयनिसिमबो हेपि शिवरात्रि फुजा गाइसमोन दोनथ' दिनै शिवरात्रि फुजा ना सनिबार थ' रायलांसै भिडिअखौ जागालांसै थ' बेखि लाइन जागासिनो आरो ओमफ्राय एखे फिल्डआ बेखिनो आरो बे फिल्डआव खारगोन खोना ना बेलेगखि दंबावो मिथिया आरो ना फिल्ड बेबो मोनसे फिल्ड सिङाव बे वालनि सिंखि बे लाइन जागासिनो ब्रादार्स मोना खासनि हाब्बायना खासनि हाब्बाय खासनि नाम बिदिनो आरो दा बोजोलआ बया गोलाव न'थम थांफिननांगोन दिनै माने दा खामानि दं एसे फुजा दङ शिवरात्रिनि खामानि मावनो दङ साइड दिया बाइक की बुझा लगती है पुलिसनि जागासिनो आरो इन्टारभिउ इन्टारेस्ट नांगौ पुलिसफोरनो बेयाव 6टा आरो 7टानि दं आरो खिन्थु बेहाय लेट जाबाय आरो ना 6टानियावथ' खारनो मोनाखै 7:30 जासिगोन आरो 6टानि रिपर्टिं टाइमा बहुद लेट आरो ना बेसेबां लेट गोबाव लाना फैजोबबालाय दा नेगासिनो फंबायखौ दा एसे आंहा आथुर जाबाय माने 10टासोआव मोनबा मोजां जागौमोन न'आव खामानि दङ ना दिनै फुजा शिवरात्रि फुजाथा बेनि थाखाय न'आव एसे थोगि लांनो लागा दङ मन्दिराव बेनि थाखायनो सब मोनबा मोजां जागौमोन दा न'आवबो खामानि मावग्रा मानसि गैया रिपर्टिं टाइमा 6टानिखाय फैबाय आंबो दा फैनानै दालागै खारनो होनाखै बुंबाय थायो दासो जास्ट गेटखौ बारदो आरो दासो माने टाइमाथ' 7:30 बारबायानो 6टा जाबा 1.5 घन्टायानो लेट जाबाय नुवाखै होनबा मानसिफोरा दोंसाबो दोंनाया टाइम आरो ना बर'खौ बांसिन आरो ना बर'फोर मोजां नांदो एसे बर'फोर बांसिनखाय दिनै गासै खामानियावबो मुखुब जाबाय आरो बर'फ्राबो ना दा नोंथांमोनाव सोरबा इन्टारभिउ होनो फैदोंब्ला खोन्थादो कमेन्टआव दा आंनि साइडखि दोंथ'यो दा नै खिन्दों आरो खारगासिनो लाइन जागासिनो बेखौ आं साइडखि दोंथ'यो सराइमारि बुंखो फिल्डखौ सराइमारि फिल्डआ गिदिर गेसिनो आरो नै मोखाङाव नङा आरो ना फिल्ड दङ दोंनाया थ' बेवहाय पुलिसनिबो आरो लोगोसेनो बे फरेस्ट गार्डनिबो जाखादों आरो इन्टारभिउआ दा पुलिसनिया ड्रेस गानना खारनाय पुलिसनि आरो पुलिस अननानै बे भिडिअआ मोजां जादोंब्ला एसे सापर्ट खालामदों आरो गाइसमोन सापर्ट खालामबा एसे मोजां नाङो भिडिअ खालामबाय थानो नङाबा भिडिअ आंना बहुत लेट जागासिनो माने
कमेन्ट भिडिअ'आनो जायाना गोसोआनो जाया भिडिअ बानायनो थाखाय बेनि थाखायनो आरोना दिनैखिनिखौ फैबाय फाइनालखिनि बानायबाय भिडिअ बारा मोजां जायाखै थाव दिन्थिबाय आरो दिनै इन्टारभिउनि माबाखौ सयताबाबो आरामसे फैनो हागोन सोर बारा लेट जाना फैनो हाङा नावमान 10 घन्टा लेटबाबो जाहैगोन दुखु मोनदों माबा नै 6ता बाजाराव फैदो जोङो मोनफैदो 6तासोआवनो 1.5 घन्टानिसो दासो गेट हाबनो मोनबाय आरोना 7ता 6तानि दङ बेवहाय थेवब्लाबो नोंसोरो लेट जानानै फैनाङा आरो गासिमोन माने सापस लेट जाफ्लांबासो आरोना जुदि टाइमा जुदि बोरैबाफोर फैनायावनो ओंखारबोनायाव लेट जाफ्लांबा माने नोंसोर थांफिननो हागिरनानै आधा घन्टासो लेट जाबाबो माने हाबनो हायो आरोना 1.5 घन्टानि उनावसो हाबनो मोनदों जाफ्लांबायाबो थ' ओंखायनो बोरैबा जुदि ओंखारनायाव एसे लेट जाफ्लाङोना मालाबा थ' नोंसोर हागौ माने लेट खालामनाङा एडभान्स फैनो नाजा जेबो नङा दसे टाइम नेनायाखौ नङाना माने लेट जाबाय होननानै थांनाङा आरो ओंखायनो आं बुंनो थांदों थ' नोंथांमोना लेट जाबाय होननानै थांफिननो नाङा गिदिंफिनना थांफिननो नाङा लामा ससेनिफ्राय फायथारनानै नायफैयो मोनगोन आरो लेट माने 6ता लाखायासै माबा लेट जाखायो ओंखायनो थांफिनना नोंसोर फायथार आरोना खारनो मोनाखै नोंसोर दा सिङाव हाबबाय खिन्थु हाबनाया फंबायमोन दा आं नेगासिनो टाइमाथ' 8 जाबाय मथा मथि 8 बेसेसो टाइम 7:36 जाबाय टाइमा बास खारबाय थायो थ' गासिबो जा नेबाय थानो बानायनो थाखाय आं खि ससे बेरायनो फैदों आरो ससे सरायमारिनि एसे साहाखै आरो नैखि साहाखै फैदो सरायमारिजों थाबोबाय ओमफ्राय दाखि फैदों आं दा गारियानो सुपार स्प्लेन्डार आरो फंबायनि गोबावजों सुपार स्प्लेन्डार मोनलायबाय सरायनो नागारदो गारिखौ ओरैनो आरो नेनो बाबाय ओंखायनो मा जायगा मोनखौ मिथिला फैथाराखैमोन बिखि फार्स्ट टाइम हारसिं फैबाय दिनै हारसिं आरो रावबो गैया नै उनथिंबो रावबो गैया भिडिअ'आ बेखौनो फोजोबनोसै चार्जबो गैला बिखि खिन्थु बहुत गोबाव जाबाय आरो थबनो मोननायबा मोजां जागौमोन आरो बेनोसै आरो दा जेबो नङा हेल्प खालामाबा मोजां जायो खिन्थु आसा खामानि दङ आरो ना थांदों दा जाहैगोन जानाया खामानिया जेबो नङा मोनाबाबो जासिगोन आरो फैलाखौनो थबनो हानायाबो मोजांसिन जागोन आरो खामानिया अब्ला भिडिअ'खौ बेखिनियाव फोजोबबाय गासिमोन थ' मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामदो आरो बयनिसिमबो आरो खनसेबाव हेपि शिवरात्रि गाइसमोन थ' बेनिफ्राय थांफिनसै गिदिंनानै जों थांथ'ला जों मा मोनगोन जों मुसुलपुर ओंखारहैगोन खोना मुसुलपुर मोनहैगोन बेसे गोजान दं मिथिला आं थांफिनसै बेनिफ्राय गिदिंनानै बारा गोजान जाया 1 किल'मिटार जाबाय आरो थ' बेखि थांफिनग्रा गोजानानो खिन्थु मुसुलपुर थांथ'ला मालाबा खमायबा थांसिगोन गिदिंनाय बेरायखौथ' दा थांफिनसै गिदिंनानै गोबाव जाबाय आरो थ' भिडिअ'खौ बेखिनियाव लाखिबाय गाइसमोन बाय बाय गाइसमोन